लोगोफोर नोंथांमोनखौ GS बिजिरल' बरायबाय। दिनै जोङो सावरायनि इन्डिया आरो म्यानमारनि गेजेराव मोनसे बर्डार फेन्स होसिगोन, जायखौ फ्रि मुभमेन्ट रिजिममोन बियो, बेखौ दायो बोखारसिगोन। बर्डाराव फेन्स होसिगोन आरो फ्रि मुभमेन्ट रिजिम बेखौ बोखारसिगोन। दिनै जोङो सावरायनि बेनि सोमोन्दै। इन्डियानि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा गावनि टुइटार हेन्डेलनि गेजेरजों एबा जायखौ दायो बुङो एक्स, बिनि गेजेरजों फोसावदों जे इन्डिया आरो म्यानमारनि गेजेराव बर्डार फेन्स होसिगोन। बे बर्डार फेन्सआ इन्डिया आरो म्यानमारनि गेजेराव जागोन। नाथाय बेखौ मानो थाखाय होनांगौ गोनां जाखो, दायो जोङो बिनि सोमोन्दै सावरायनि। बे बर्डार फेन्सआ इन्डिया आरो म्यानमारनि गेजेरावल' नङा, बियो म्यानमारा अरुणाचल प्रदेश आरो मणिपुर आरो नागालेण्ड बेनि गेजेरजों थाङो। माने म्यानमारनि बर्डारा बिदि इन्डियाखौ बेंफैयो। दायो जोङो खोनाबाय थादों जे मणिपुरावहाय मेइटे आरो कुकिनि गेजेरावहाय दावहा जाबाय थादों। बे मेइटे आरो कुकिनि गेजेरावहाय दावहा जानायनि जाहोनफोराबो जाहैबाय बे मोनसे फ्रि मुभमेन्ट जायोमोन म्यानमार आरो बे मणिपुर, बेखिनिया मणिपुर, म्यानमार आरो मणिपुरनि गेजेरावहाय। बेनिखायनो बेयावहाय बे मरे होननाय बे डिस्ट्रिक्ट, बे ससेयावहाय दायो पाइलट प्रजेक्ट खालामगोन एबा बे ससेयावहाय फार्स्ट 1 किल'मिटार 1 किल'मिटार बेवहाय फेन्सिं होगोन। दा बे फेन्सिंखौ होयोब्ला मा जागोन? बे फेन्सिंखौ होयोब्ला इन्डिया आरो म्यानमारनि गेजेरावहाय बे मणिपुर, मिज'राम, नागालेण्ड बे आरो अरुणाचल प्रदेश बे ससेयाव थानाय मानसिफोरा बिनिफ्राय बेवहाय फ्रिलि थांनो मोनला। नाथाय मणिपुर, मिज'राम आरो नागालेण्ड बेवहाय मा जायो, बबे बर्डारा बिनिफ्राय एक्जेक्टलि जोङो बुंनो हाया। मालानिफ्राय बे बर्डार जादोंमोन बेखौ जों एक्जेक्टलि बुंनो हाया। मानोना खायफा गामि गेजेर गेजेर बे लामायानो बे मणिपुर आरो म्यानमारनि बर्डार। बिनिखायनो बेखौ दायो फेन्सखौ होगोन, नाथाय गोबां डिस्टारबेन्स फैगोन बेनि थाखाय। जुदि जोङो मणिपुरनि दानि मोनसे दुंहाव थासारिखौ नायोबा, गोबाङानो निउस मिडियाफोरा आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोना बुंदों जे म्यानमारनिफ्राय मणिपुरावहाय माखासे सापर्ट खालामग्रा, कुकिफोरखौ सापर्ट खालामग्रा माखासे बिग्रायारि बिथांमोना बेयाव फैनानै बिथांमोनजों जइन जाफैदों। बिनि थाखायनो मणिपुरावहाय दावराव दावसिया जानो बांसिन खाबु मोनदों। दायो जोङो नायनि बे ससेयावल' बर्डारनि फेन्सखौ होनानै एबा बे ससेयावल' बे फेन्सिंखौ होनानै माबा मोनसे जागोन नामा? नङा, बियो मोनसे पाइलट प्रजेक्टल'सो। बेयो गासै बे म्यानमार बर्डार, बे अरुणाचलनिफ्राय लानानै गासैखौबो होजोबगोन, बेखौ फोसावदों। दायो बेयावहाय बे मणिपुरावहाय कुकिफोरनो आलादा रायजो नांथारगौ, मेइटेफोरा बेखौ होआ। बे मानि थाखाय जादोंमोन, जोङो फैगौ भिडिअ'आवहाय जोङो बिनि सोमोन्दै सावरायगोन। बिनि सोमोन्दै आङो एसे बुंलांनो सानदों। कुकिफोरा जाहैबाय बे जायगानिनो ट्राइबेल, जों बर'फोर बायदिनो, आरो मणिपुरिफोराबो बेवहाय बिनिनो मानसि, नाथाय बिथांमोनहा ट्राइबेल स्टेटास गैया। मानोना मणिपुरि एबा मेइटेफोरा ट्राइबेल स्टेटास गैया। मेइटेफोरा जाहैबाय जोंनि आहमफोर बायदि, बिथांमोना बे मणिपुरखौनो सामलायो। बे मेइटेफोरानो ST बिदों, जेनेबा जोंनि जायगायावहाय आहमफोरा ST बियोबा माबायदि जागोन, बेबायदि। बेनि सोमोन्दै जोङो फैगौ भिडिअ'आवहाय नायगोन। दायो जोङो बे बर्डार फेन्सनि सोमोन्दै सावरायनि। बे मेइटे आरो कुकिनि दावहायावहाय गोबां मानसिफोरा जिउ गोमाबाय। बे जिउ गोमानायनि कारना जाहैबाय बे मोनसे बर्डारनिफ्राय बे जायगायावहाय फ्रिलि फैनो हानायनि थाखायनो जादों होननानै फोसावदों। दायो बे बर्डारखौ बानायोबा मा जागोन? गामिफोरा बर्डार एरियायाव खायफा दङ, दहाय आं मख'नाय बायदि बर्डार एरियायाव खायफा दङ। बैफोर गामिया बे म्यानमारनि बिथिंजाय इन्डियानि एबा मणिपुरनि। बैफोर गामिफोरा बिनिफ्राय बिथिं गामियारिफोर थांनो हानाय नंला। म्यानमारनि मानसिफ्राबो बिथिंजाय इन्डियायाव फैनो हानाय नंला फ्रिलि। बेजों उग्रपन्थिफ्राबो फैयोमोन आरो लकेल मानसिफ्राबो थांलाय फैलाय खालामोमोन। बे मोनसे कारन। जायफ्रा सभरिन स्टेट नागिरदों, बिथांमोना बिनिफ्राय बेवहाय फैनो हायाबा बिथांमोननि जेनेबा आर्मस एन्ड एमिउनिशन्स, अस्त्रफोर बारहोनाय, बेफोरो खम जाबोगोन। कालचारेल रिलेसना
साननानै नाय बेसेबांबा गोबाव जुग जुग बोसोरनिफ्राय बिथांमोना जयैनो थादों म्यानमारनि बेखिनिनि मानसिफोरा जयैनो थादों नाथाय दानि बे बर्डार फेन्स होयोबा बिथांमोननि कालचारेल ट्रेडिशन्सआ थानाय नङा मोनसे मा होनो भिसा लानानै थांनांगौ जाहैगोन सिगाङावथ' बियो भिसा लानानै थांनांगौ गोनां जायामोन दायो भिसा लानानै थांनांगौ गोनां जागोन भिसा लानायनि प्रसेसा गोलाव जायो दा बेबायदि जागोन जाथि खुरमानि गेजेरावहाय रिलेसन थानाय नङा आरो जारिमिनारि मोनसे सोमोन्दो दङ बिस्रा गोदोनिफ्रायनो बेयाव थाबाय थानाय बेफोरो दायो लासै लासैनो जोबलांनो हमगोन बेनि थाखायनो बे बर्डार फेन्सखौ बानायनो नागिरदों दायो इन्डियानि सरकारा मा नागिरदों बेवहाय मणिपुरावहाय इन्डियानि सरकारा बेवहाय मोनसे सान्थि थासारिखौ नागिरदों नाथाय बे सान्थि थासारिया बे बर्डार फेन्सखौ फोजोबबानो फैगोन नामा एबा बे बर्डारावहाय फेन्स होयोबानो फैगोन नामा बे सान्थि थासारि फैगोननि बेबो मोनसे लामा होननानै जोङो साननो हागोन दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां लाइक खालामनानै हो आरो जुदि बेबायदि भिडिअखौ उनाव नायबाय थानोब्ला साबस्क्राइब खालामनानै हो भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों